ओमफ्राय दिनै जोंहा नै मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों आरो माने जोंनि बाबानि सेकेन्ड बिब' आरो बिब' सानै दंमोन नालाय ओमफ्राय दा बे आनैनि फिसाजोनाव जोङो थांनो नागिरदों आरो नोंथांमोनहा दिनैनि ब्लगखौ आंनिखौ जोबजासे नायलां जोंनि बाजैमोन दङ आब'मोन दं हिनजावफोर गोजा दिनैनिया आरो ओमफ्राय ज' जोङो बयबो आब'नाव थांनो नागिरदों आब'आ माने लेंहरदों नालाय जोंखौ ओमफ्राय जों बयबो आब'नाव आलासि जानो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय गारि गंसे जोङो लाबाय आरो गारि सालाकाथिनिफ्राय दंबावो बिब'मोन ओमफ्राय आरो नै बिबोनांफोर थांबाय टेम्पु गंनैसो थांबाय ओमफ्राय नोंथांमोननो आं फारि फारि देखायलांसै आरो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दिनैनि आंनि ब्लगखौ आरो होमबा लोगोफोर थांबाय थानोसै गोबाव खालामलाना हजों धालिगावआव लोगो हमहैसै आरोना आरो बाजैमोनखौ आं एसे खोन्थानो हनै देलायनानै सिरि दंजोबो आं ब्लग बानायनायखौ नायगासिनो मिनिगासिनोबो नुदों नै आब'बो दं खेथि दङ बाजैमोन नै गारियानो जायगा थोलाय लांलासो ओमफ्राय नै बे बिनानाव गेजेरना नै बाजै आइलारि नै फिसाफोर दङ बाजैनि फिसाला नै फिसाजो आंना गाखोदो माथो बैथिं दोदो नोंहा गाखोदोसो ना नै मादैमोनहा नायगासिनो ब्लग बानायनायखौ नाय मिनिगासिनो बिसोरो थांसै र' आं गाखोगारसै थांगासिनो लोगोफोर सुइथिया दाम फांसे थाबाय खोमाया लाबाय नै मिस्टि लाबाय मिथा दै गोथावथार थांनोसै लोगोफोर होनबा सिनालियाव दङ जोङो ओमफ्राय आदा मुकेशनि दखान बियो बिराद मोजां दखाना मादै बेबो गाखोबाय मादै थाथ' गाखोफिनबाय जोङो नै थांनोसै दा ओंखारथारला जेरावबो डाइरेक्ट धालिगाव टाउनशिपआव ओंखारहैनोसै जों दा ओमफ्राय दा आब'नो ब्लाउस लागासिनो जोङो ओमफ्राय नै बिब' बिनानाव सानैबो आब' बिबथैनि फिसाजो बेबो आब' मिना नैबे आब' आयब' नामा मोजां नुथारदों बिब' बिनानाव दिनैसो लोगो मोनदोंना गोबावसैमोन मैयाबो माबा लानोनो आब'नि थाखाय गिफ्ट लानो नागिरदों फिसानो बेरायनालाय मोनासुलाय माया मोजां जागोन दस्रा गैबावा माबायदिनो सेनफ्रानो दहाय आं बावबाय मोनसे जि मोजां दंमोन मानो गोसोआव फैदिया गिफ्टआ लाखांजोब्बाय जोङो ओमफ्राय धालिगावआव जोङो माने माबा गारिखौ चेन्ज खालामबाय आरो जों बेटारि गारि लाबाय आब' मिना आं आब' ओमफ्राय नै फिसाजो आरो जों साथामजों बेटारि गारि लाबाय ओमफ्राय दा जों टाउनशिपआव हाबबाय लोगोफोर ओमफ्राय थांगासिनो दा टाउनशिपआव हाबबाय आब'आथ' जोंना टाउनशिपआवसो थायो नालाय दा जों थांगासिनो बांद्रायबो माबा गोजान नंखाया खाथि दसेनो मोनो आब'निया आरो सिङाव हाबनाङा बारा ओमफ्राय खाथियावबो नै गेलेग्रा एरि दं आरो उन्दैफोरनि गेलेग्रा बे आब'नि न' खाथियावनो दंजोबो बेयो मोनथामसै गैथारला नै बेयावबो मोनसे दङ बेखौ बारबाथाय मोनसिगोन आरो आब'नि न'आ जों बेटारिजों थांगासिनो दा जा सोंलाना लोगोफोर जा मोजांखालै माबा टाउनशिपनि भिउआ बहुद मोजां उन्दैफ्रा जोंना गामिनि उन्दैफ्रा बेयाव थाबाय थानो मोनबा जा मोजां मोनथारगोन आरोना गेलेग्रा एरि दंजोबो नालाय खाथियावनो मोनसैयानो मोनबाय लोगोफोर मोनबायानो नै हेलौ नै आयौ बिब'आ जोंना हनै बिब' ओइ आब' मा जाखो मानो मिनिखो आब' नैखौ लाथ'लाय न ओंखारफैबाय नै न'नि गोजा गासिबो आब'
बहुद मोजां आब'नि न'आ नै टाउनशिपनि न'आथ' बिदिनो जाखायोना नोंथांमोनाबो मिथिखागौ ayo बाजैखौ खेबहरा नै आफा मोनसे बैयाव दोनहैसै ना ra आब' थाथ'रा ओमफ्राय दा नै आब'नि न'आव मोनफैबाय आरो ओमफ्राय बिब' बिबाजैफोर ओमफ्राय बिबोनांफोर हाबफैजोब्बाय रुमाव ओमफ्राय नै माखासे आइजों दङ आरो आब' आंखौ नेगासिनो थांसै लोगोफोर जोबोर मोजां मोनदों आब'नाव फैनो मोननानै ओमफ्राय मानि थाखाय फैदों आं बेखौथ' नोंथांमोननि सिगाङाव खोन्थायाखैना ओमफ्राय आं दा फारियैनो खोन्थालांसै आरो माने आब'आ पिकनिक जानो लेंहरदों जोंखौ ओमफ्राय दा आब'खौ जेनेबा एथ' गोबावजों लोगो मोनबाय जोबोर गोजोननाय मोनदों आरो आब'आ नेफैलायथारबाय जोंखौ लामायाव ओमफ्राय दा आब'नि नामै फिसा गिफ्ट लादों नै लोगोफोर बेखौनो होसाबसै आब'नो ओमफ्राय थांबाय थांसै दा आब'आबो लादों हनै फैलाय लोगोफोर मोजां थायो जोंना बिब'आ नै जायगाफ्रा बहुद मोजां हायाव साबसिन जायो बिबारा आंनाव दंब्ला हायाव साबसिन जायो बिब' बिनानाव माबायदि नुदों आयदौ इखिथिंजाय जोंखालाय आब'नि न'खौ नायनानै आन्दायलायबाय जि खेवरा आब'नि हामसन जोंहासो आबो लाबोनो रोङासै बोरै संग्रायालाय संग्राया बाजै आं खेबखाबाय दा फिसालानि हिनजाव बियो बाजै जोंनि बाजै गुमैखौ खेबखाबाय गुमैखौबो खेबबाय उन्दैफोरखौ दसे पार्कआव लानानै फैबाय आङो गेलेथोंसै फिसाफोरलाय गेलेनोबो मोनाना बिसोरो बांद्राय थांनो मोना ओंखायनो जायगायावनो दङ हिसाबै आब'नि न' खाथियावनोखा नालाय ओमफ्राय गेलेहोफैबाय आङो उन्दैफ्राबो जा बुरजा बिबाजैफोरनि फिसाजो फिसाला बिबोनांफोरनिबो दङ माखासे जा बुरजा उन्दैफ्रा जा इन्जय खालामबाय बिसोरो नै गेलेग्रायाथ' जा मोजां मोजां दं नालाय गासिबो गेलेग्रा दंजोबो जायगायावनो
माबायदिथाय खोथिया लेरसिनबाय एसे जेरावबो गाखोनायजोबनो लुगैबाय साइकेल फिसाजोआनो मोना सौआनो साइकेल सालायनो नागिरदों नै सालायदो दे मानसियानो गाहायद्रायो नालाय र'दा नारगोन आं दे लोगोफोर फिसाफोरखौ दसे गेलेग्रायाव गेलेहैनानै ओमफ्राय फैबाय नै लेंहरबाय नालाय आब'आ साहा पानि जेबो लोंनो मोनाखै बे फिसाफ्रानो डाइरेक्ट फैग्रा गेलेग्रायाव थांबाय नालाय ओमफ्राय दा हुरान लाबोफिनजोबलायबाय आङो ओमफ्राय दा साहा पानि लोंनानै लायनोसै लोगोफोर दासो लोगो मोनजेननाय रायज्लायनो आदानि फिसाजो आदा स्कुल गुदुं खालामनांगौ दोनथ'दो नोङो ओमफ्राय बेखौ माजों संगोन होननानै बुङोबा नै जोंहा आलु लाबाय ओमफ्रायो लोगोसे टमेट' दं ओमफ्राय नै मटर दङ आरो बेजोंनो जों गोथाव संनानै जानोसै लोगोफोर मिरामिस जाग्राफोरनि जाहैबाय बियो ओमफ्राय जाग्राफ्राथ' बहुद दङ उन्दैफ्रा ओंखाम जाबायनो हा दे जादो दे सनाफोर दालि नांगौ हा मा नांगौ हा बासिनांगौ र' माजों राय राखोना र' बिसोरखौ ओरै खेबनानै लागोन दे नायनो ओरै मैगंफोरखौबो माबाफोरखौबो नै मालायसोना बियो ओहो बिनि बिबांदारिनिफ्राय सार नै बिबांदारिया नै एम्फौ बुनानै दं देखाबाय हा फैला नामा आदा सुबिदा जाबाय नामा ए दे आदा दे थांसिनो बे औ थांदो दे ओमफ्राय बाजै सासेया फैयानो
दे लाबो दादा फैनो लुगैगोन ना बे मैगङा आब'ना लोगोफोर टाउनशिपआव बिदिनो एसे एसे खेथि खालामनानै जायो बिसोरो बैयाव जोंहा गेलेग्रा गेलेनोसै माया दा थांनोसै लोगोफोर जोङो गोबावबो जाबाय सानसे जाबाय आब'नाव हाबाब जा जाबाय लोंबाय ओमफ्राय दा बयबो आब' गुमैमोनखौ खुलुमबाय आदामोनखौ बयबो खुलुमस्रांजोब्बाय आरो थांलाय लायनोसै लामा गोजाननिबो खोथा नालाय ओमफ्राय बेनोसै लोगोफोर दिनै जा एसे खोन्थानो हायो आं बेखौनो खोन्थाबाय बिब'नाव फैनानै आलासि मोनजाफैदों जोबोद गोजोननाय थाबाय आब'निसिम आब'आ जोंखौ निउ इयारावदि बेबायदि लिंहरदों इनभाइट खालामदों जोबोद मोजांनि खोथा आब'निसिम थेंक इउ स' माच आब' ललि ओमफ्राय दा बयबो थांनोसै मालाबा फैफिनसैलाय आरोबाव भिडिअ'आ गोलावानो जाबाय आंना फेमिलि ब्लग नालाय गोलावाथ' जाखासिगोन बयबो जाथि खुरमा ज' जानाय नालाय बिब' बिनानाव बिबाजै बिबोनांफोर बयबो हिनजावफोर गोजा ज' जानाय नालाय भिडिअ'आथ' एसेबाबो गोलाव जाखागोन बेनोसै नोंथांमोनहाबो नायनानै मोजां मोनदोंखौ आं सानबाय आरो आंनि न'खरनि फेमिलिफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै लाबोबाय बिब' बिनानाव ज' बिसोर गासैबो न'खरनि मानसि गोजा आरोना स' लोगोफोर दिनैनि ब्लगआ बेनोमोन जोबनायाव बयबो जोङो बिब' बिनानाव बिदामोनजों ज'नो भिडिअ खेबजाबाय आरो फट'फोर खेबनानै लाबाय आरो बेनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगआ बेनो जाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायना एसेब्लाबो मोजां मोनदों होननानै स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय